गोबाङा मिथिखाबाय सिलाइ हमजानाय मोनसे खौरांखौहाय आरो बेयो सोर नोंथांमोना मिथिगौ ना आं मुंखौ बावलायलांबायमोन ओंखायनो आं नायफिननोसै जितेन हांसदा आरो मार्टिन हेम्ब्रम मुंनि सानै सुबुंनि आखायाव सिलाइ मोनदों अब्ला टु मिसक्रेन्ट होनदों अब्ला गिनो गोनां मोनसे थासारि बा मोनसे प्लान खालामगासिनो दं नामा जोङो जितेन हांसदा आरो मार्टिन हेम्ब्रम बुङोब्ला सान्थालि कमिउनिटिनिफ्राय जों सिदायै नुनो मोनो क'क्राझार पुलिस स्टेसन बय होदों माने एरेस्टेड इन गसाइगाव अपारेशन इन क'क्राझार ब्रेकिं निउज फ्रम क'क्राझार नैबेखौहाय माखासे मानि खौरां पर्टेल निउसफ्राव होखाबाय आं फुल भिडिअखौ ससेब्लाबो होनो थांगासिनो दङ बे नुथायनि सायाव नोंथांमोना मा सानो दाथ' आरो दाख्लैनि जाथाय मोननै जाथाय जानानै थांबाय दा बेखौनो जोंनि गोबांथार लिडारफ्राबो बुंगासिनो दङ माखासेया 2006 मायथाइनि सिगांनिफ्राय जाय थानाय बिसोर बेलेग खोथा नाथाय जायफ्रा बिनि उनाव आरो जायफ्रा इलिगेलि गुबुननिफ्राय हाबनानै थाफैनाय जायफ्रा मोजाङै एसामिसबो रोङा माबो रोङा बैफोरखौहाय होखारनायनि बागै डिडि नार्जारि सार अर्थात दावराव दैख्रेब नार्जारि सारमोननि BJSMनि टिमाबो बेखौ स्ट्रंलियै सोंखारिदों बुंगासिनो दङ दा बिनि सायावनो हमजानाय सानैखौ खौरां देखायनायखौ आं नोंथांमोननो देखायनि बहुत